welcome back to my channel. Channel जागासिखौ बराय हरबाय। जों दा ओंखारदों मैना फुख्रियाव थांनो बलबम खुलिहैनो दिनै लास्ट नालाय सावन मासनि लास्ट समबार ओंखानथ' दिनैहाय थांनो नागिरदों जोङो बलबम खुलुमहैनो आं सोरबा थांनो नागिरदोंमोन बाट फैसाखौ गिनानै गारि भाराखौ गिनानै रावबो थांला ओंखायनोथ' जोंहा थांनोसै खुलुमहैनोसै दा बिदिब्ला नोंसोरखौबो लांनोसै आङो मैना फुख्रिसिम थ' बिदिब्ला मैना फुख्रिसिम थांसै लेट्स गो चलो oh हानजायाबा दंना गैया दाबा ओमफ्राय बे मानसिया नायदो एकदमबारे फैसाफोरा नों ना हले नैखिनिल' दा नैखिनिल' होजादो नोङो आबौजों आं मिथिया हले सोरनाव इसिबांल'सो दं न' आबौनाव इसिबां ओमफ्राय नोंनोलाय माथो इसिबांल' हरदों नोङो इसिबांसो जागोन नङो थांनायावनो इसिबां जाखागोन नोङो ओइ लामायावनो साला खादाया आजाव दे सेन्देला गानहैदो ओइनै फैबायानो खोमा टिटिट होनदो गारिया ओंखारखांबाय आंबो रानियाबो ओंखारखांबाय बारा फिसा जानानै लाना मिथिगोना जेबो ड्रेसा समाया जोंफोरखौलाय माथो पेटलिटलिबाबो गासिबो ड्रेसा समायजोबो बारा बुंबाय नामा आब'आ गारियाबो सफैबाय थांनोसै सोर मैना फुख्रि फैगोन लोगो हम दे अबयसे बोरै मिथिनो थांखांनायनि उनावसो भिडिअखौ आपल'ड खालामगोन ओंखायनोथ' ब्रेड लाखियाखै जोङो ओरैनो साननै सानथामसो लाखिबाय बाट जिखिनि लाखिदों पुरा सिद्दत सेर ना आदा मास मोनसे मानि लाखिद्रायाखै बाट जिखिनि लाखिदों पुरा गोसो गोथारै लाखिदों रावखौबो रायखोमायाखैबो रावखौबो गाज्रि सानाखै जिखिनि लाखिदों बेखिनिखौ पुरा गोसो होनानै लाखिदों बायबा थांसै ओइ आइ बिबार बागानाव बारनैसो बिबार खाना लांसै खादा दाख्लै बायनानै लादोंमोन नालाय सासेया बिबार बागानाव खावनोसै आबौआ नुदोंबा आबौआ बेंगलरावसो थायो आबौनि बिबार बागानाव खावनो फैदो दे आबौ बिराद बिबार थायो आबौनि बिबार बागानाव बारा लाङा दे आबौसोना दाख्लै फैदोंमोन आबौआ ओमफ्राय थांफिनबाय साफा बिबार बारना थायो आबौनाव जाबाय गोमोखौबो बारनैखाबाय थ' नोंखिनिखौ खाबाय थ' आबौआ थाया इहाय आबा आबौ नङा नों आयंसो जायो बिराद दुस्थ'थारलै इनै एकदमबारे खिजाय आइ थांसै गामि बारनायनिफ्राय जिखिनि रिजार्भ गोलैबाय इखिनि गामिखिना एसे मोजां गामि जोब्बाथाय हामला दाख्लै इयाव हाबनो दारागावबो हाबबावबाय आरो बेदरावनो लांखालायदो आंखौ नुवाखै थांगासिनो फिलफिलियाफोरा इनिफ्राय खारनो मोनला थांनो हाला इनिफ्राय चलो ओइ खनासिम दाख्लै स्कुटिजों फैदों ओंखारना माबानानै स्टार्ट ओइ गारिया माबा जाबाय फैसा लाखिजानाय अ इयो फैसा लाखियो इखिनाव फैसा एन्ट्रि फिस होनांगोन ना ओरैनो थांबाय पार्किं अबेयाव दं पार्किंआ बेक पार्किं ini anu अखा हादों खोमा हाजोआव एकदमबारे खोमसि हाजोआ बोथोरा थिगानो दं आयौ जारलाथार जागौमोन नुवाखै लारि इमान मानसि दिनै दाना बिराद मानसि जाग्रा जाखाबाय
Ini Darakau लोंखावगासिनो ना मानसिफोरा जोब्बायना मोनफैबाय जोङो जायगायाव ए भगवान माबा बायनोसै साथि उनु लाबाय बेखौ बोरो अनजालियालाय थांबाय ओइनो थांनोसैनो फै सोरबा खिसारि फ्रियावनो जाहोनाय मोनबा Ngồi đây đang đâu rồi? Mày cứ khăn gì nào? Yang lain mesti ngeli jauh sini. Ini kan main ini sini. Kalau kana, apa kananya? Kanan ini. Bapak saya bolbom zabai. Wah, tuh. Neng lawan kau. Hah kaya? Oh, bisa dah lagi ini katanya. गोजौ सिथार लांबावथार नांगौहाय मासिबा माबा फैदोथ' आरो Kina hor. Hai मा मोनसे बुस्थु नागिरदों मिथिगोना सोरनि सेन्देला मोजांसिन नागिरदों एयाबो दङ एसे बयनिख्रुइ साफा सेन्देलखौ दाहाय लास्टाव लांगोन नागिरदों दा सेन्देलफोरखौ बयबो इहाय दोनलांजोबो ओंखायनोथ' जोंबो दा दोनलांनांसिगोन सिरि दोनलांसै सेन्देल जोंबो आंना आवगोल'सो इदि नङामोनलाय इहाय गालाङामोन दस' इयावनो मोनसेयानो जोंनि फेन सानैसो लोगो मोनदों फट' लायनो फट' लानोसै गासैबो बिनि नोंसोर अ आच्छा आब'खौ लोगो मोननानै मोजां आब'नि चेनेलखौ लाइक साबसक्राइब खालामना होदो नोंथांमोनाबो बिथांनि बायदि बयबो खालामबानो जाबाय जोंबो सापर्ट होबाय दंखायो आब'खौ थेंक इउ बाय Boleh. Balbon. Kita pakai style Arab bele. Gulu thang.
Mania juga cikan tanah kita deh yang gambar. Tuh. Sini ada. Belum sebay. Pokoknya kamu neba sos nggak deh. Bolbom. Aku mau jangan sana. Mau ada pak sana lagi mana? Amalan ini siapa? Paluan pen. Sudah kamu satu. Kena ada nama apa mense? Ting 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 ting. Ay, kisah ini sih, ay sampai mundra, kino. Manusia nuak isi beman hir, pegasnya. Besok yang mau karya mungkin, sampai mungkin sih. Mansini pir. Yo, buat naring sain, naring dongpang tanah itu. Wait nasa, zero bu, rekam banjai. Ah, itu saya. Itu sangat tuyu mundirnya apa? Hah? Bifangkurni kan mundirni ke sangat tuyu. Kayak nawai, dan nemu-nemu tanah sih. Bikin dulu. Ake bro, cerik. Mentan saya gak kuat. Roro, tanggenna, lebih badi petir. Lain. Oh, pre. Saya. Sentenanya. Babu ni channel kena beda ide. Nam kerja bawa korban channel itu. Nah babu, jamin itu kan TV dah ini, karena itu, karena itu. Cuman tu kadang aku ni. Nuni pre. Yes, mudah sudah. Kia. Bener sampai big ya, saya ni sampai bemon tidak maba famous minap fukri nai.
बेनि जारिमिनखौथ' मिथिया माने गोदो बिराद मैना दंमोन नैहाय दाउ मैना साफा जानानै थायोमोन बे दैया एकदमबारे गांसेबो मोनसेबो लेथ्रा बुस्थु थानो मोनामोन बेहाय दा मिथिया माबायदि दैया लेथ्रा जाबाय सिगां बिदि लेथ्रा नङामोन बाखि सायाव खुलुमखांबाय ओमफ्राय दा आं नै थुबल' लागायनानै थांसै ओमफ्राय गोजौथाराव दंबावो आरोबाव मोनसे जाबायानो बेनिफ्राय हांसो मानैसो हगारनानै दोनदों मेसेङाव रानो बे दैया ओमफ्राय दा दैलांना सिगांथारावथ' रानामोन ओमफ्राय दाना रानग्रा जाबाय बेहाय जाबाय दा गोजौखिजाय थांनोसै जोब्बाय दा जोंना फुजाया गोजौआव गाखोहैलानो आइमोना मेंबायनो ओमफ्राय माने बिराद फिसानायखौ लानानै थांनानै खस्थ'थार ओमफ्राय थांनोसो लुबैबायनो खें खें गाबगासिनो जाजोब्बाय ओरैबायदि दसे जिरायनानै दङ ओमफ्राय थांनोसै जोङो जाबाय फैफिनबाय जोङो थांनोसै अखायाबो दोमैजोब्बाय अखा हानोसै हाय जोब्बाय खुलुमखांबाय थांनोसै दा गारियाव मोनफैबाय जोङो थांनोसै बापरे खिसारि बानायनानै जाहैनोसै न' इनिखौ मोनजाला जि भिर खिसारि जानायहाय बिराद गोथाव जादोंमोन मानसिफोरा होनदों बिदि जायो होननानै सानाखैमोन आङो दाना आयो बिराद इमान मानसिया ब्रद लाखियो बेखौ दिनैसो मिथियो बापरे थांसै बे मानसि सासेखौबो सैथारासो आङो माबा लामाया हाखर गोजा लामाया हाखर गोजा काम खतम खालामनानै फैबाय जाखानानैबो फैखाबाय हे बुरबुरियाव बान्दा कबि लाना थांसै खिसारि जानो हाय इ गानाङा लेथ्रा होनो पुस्कुम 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 फैदो मालाय बाइकफोरा बप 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 बांसिन बाइकनि मानसियानो फैयो दे बलबुम लाखिग्राफोरा निफ्राय गेटारिं नायलाय सिम बेटारि रिक्सा आरोबाव सिगाङाव दंबावोसो इखिनावथ' बेटारि रिक्सा फैनो हाबावा बापरे लांदां गारि लालायना फैदों इदियावसो बांसिन फैखायो इदि गारियावसो लांदां गारियावसो बलबम लाखिग्राफोरा मालाय बोसोराव खनसेल' जानाय नालाय मोनफैबाय जोङो ओमफ्राय दा दसे रेस्ट लानानै खिसारि बानायनोसै आङो जोंनिखौ मिस खालामबोबाय इमान मानसि भिर बहार हाबनानै खिसारि आजावनानै जाहैनो ओंखायनोथ' जाबोआसै नालाय दा बिराद जानांगौ लुबैबाय खिसारि ओंखायनोथ' संनोसै आं खिसारि ओमफ्राय नायदो खिसारिया आंनिया इहाय संदोंमोन ओमफ्राय बुरजा जानानै जे बुरजा जाखाबाय होनबा ओरैबायदि थाल गैयै संबाय आङो जे बुरजा जि गुदुं जाना दं थैगोनलै नायनोसै ओमफ्राय जानोसै आरोना थ' जोंना दा भिडिअआ बेखिनियानो बांद्राय गोलाव जाबाथाय दा नायनो सुखुनाय नङा एकदमबारे दा दोनथ'नोसै लोगो मोनलायगोन आंनि नेक्स्ट भिडिअ होमब्लासो मोजाङै था गोजोनै था अनज्लायनानै था ओमफ्राय आब' सनाखौ अनबाय थाबानो जाबाय बाय बाय